बरिया बरिया एसेथ' गिबियावनो हेप्पि दिवालीनि गोजोन हामलायथि जासिहरनाय थाबाय जेरै भगबान रामा 14 याव बनबासनिफ्राय फैफिनदोंमोन गावनि जोनोम जायगायाव बा गावनि न'खराव अब्ला गासैबो रायजो राजाफोरा थारमाने बेबायदि साथि आलारि साथि बा माबा माबि बिदि फुर्तियाव थारमाने बमा समा गावनानै बिखौ बिथांखौ वेलकाम खालामदोंमोन आरो ओमफ्राय गासैनिबो गोसोआव रंजानाय खुसि जोबोद मोजां मोनदोंमोन आरो बेबायदिनो गासैनिबो न'खराव नोंथांमोननियावबो भगबाननि अननायाव बा भगबान रामनि अननायाव गासैनियावबो जों खुसि रंजानाय आरो साननाय हनायफोरा गासैनियाबो जाफुङो बेनि थाखाय आं गासैनिबो थाखाय भगबाननियाव आरज गाबो ओमफ्राय दिनैनि ब्लगा जाहैगोन वाइफआ माने माबायदि दिनैनि फेस्टिभेलखौ फालियो बेखौ नोंथांमोननो खोन्थिनो नाजागोन अब्ला दे भिडिअखौ नायलांबाय थादो एक्ट्रेस बायदि होनदोंलै मालाय हेल' होनदो उइस खालामदो दिवालीनि हेल' मा हेल' उइसबो खालामबावा उइसखौ नों खालामखाबाय दा गासैखौबो हेप्पि दिवालीनि उइस थाबाय होनबानो जाबाय आरो गासैखौबो फेरि फेरि हेप्पि दिवाली होनदो मा होननांगौ उइस खालामदो मानसिखौ मारै उइस खालामो मारै खालामो मा होननांगौ खोन्थाया माय आदा आगै आबै बायदि गासैखौबो हेप्पि दिवालीनि उइस खालामहरबाय हेल' गासैखौबो हेप्पि दिवालीनि उइस खालामनाय थाबाय लाइभ लगायनायदो आं आलारि बाथिखौ सावखाङाखै स' आं आलारि बाथि सावहांदो बाङाय थाब बानायदोब्रा रामानो थांगलाय लांगोन भगबान रामानो बेयाव नङालै मबाइलाव नङा दे मिथाइ जानोसै दे दिवालीनि सोला माइ नायनि र' मा बुस्थु आसानो नोंनियाबो माबाखौनो बोखाख'नो हाया बोलै मा खालामनो हाथ खराब है मुंह में डाल दो अच्छा ठीक है हैप्पी दिवाली थगायनानै मोनजालायबाय दिवालीनि पनिर लाबोदो पनिरखौ बरियाके ड्राई माबा खालामगोन आरो माबायदि माने इयाव नै दैहि लाबोखादों ना दैहिदो पनिरदो नायदो माबायदि खालामो ओमफ्राय इयाव दा संख्रै मस्ला मस्लि होनोसै आरो केपसिकामबो होनोसै केपसिकामा दायो एवनानै मिलायलांखायो जाबाय नाय लोगोफोर नाय बरिया एकदम नाय इयाव एकदम बरिया फ्लेभार फायो आरो मोदोमनाय फायो आरो ओमफ्राय दा इयो थारमाने लोगोनाव थांगोन आरो दा ओमफ्राय लोगोनाव एसे पार्टि दङ दिनै दिवालीनि हिन्जावबो गैयालै नै बाल्लासो दिनै दिवाली पार्टिलै बेनिखायनो आं पनिर एवना लाबोनाय लेम्बु जिरा एसे गोखै दङ जानानै नायखो मादि जादों हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली फेक्से नै जोंना इसिनिल' क्वार्टार हाबसेमोन दिवाली नामावखासो दै
এনেকুৱা হ'লে কি হ'ব হেপী দিৱালী বুলি কোৱা দেই হেপী দিৱালী বঢ়িয়া